थाखा लुथिनो थाखाय इपिपिएल आव जइन जाफ्लानानै जोंनि खोथा बाथ्राफोरखौ खावनो थाखाय फैनायाव एसे आन्दाज मोननानै आङो जिहेतु रेकर्डआ थाथों होननानै आं फन पे खालामनानै दोनदों। बे नै नोंथांमोना नायनो हागोन बे प्रुफखौ। मा दिनै बिथांमोना माबायदि दालालि? रायजो राजाया बिथांमोनजों गैया आं मिथिगौ। आरो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मुगैखानायखा। बिपिएफनि मानसिफ्राबो स्वयं बिथांमोनखौ मोजां मोना। बिपिएफ सरकारानो मोजां सोलिबोदोंमोन, बे बिपिएफ सरकारजों जोङो गोरोबहैफिनबाय दिनैनि दिनाव। जोङो इपिपिएलआव जगदान जादोंमोन। दा बेयाव जगदान जानायाव जोंखौ ओरैबायदि थगायदों, माने जोङो पिकनिक स्पटखौ कालेक्सन खालामनो थाखाय सरकारनि पिकनिक स्पटखौ कालेक्सन खालामनो थाखाय हगारना होगोन होननानै जोंखौ रादाय होदोंमोन। गुबुन गुबुन दोलोनि मानसिफ्रा जुदि बिथांमोना गाबोन जुदि बबेबा दोलोआव जुदि जइन जानो नागिरदोंबा बिथांमोनखौ नायनानै लागा। बिथांमोना दालालिसो दै। बिपिएफ बाबो सोरबा कर्मीफ्रा मोजां फैनानै खामानि मावो, नाथाय बिथांमोना दालालि। दिनै जों देबरगाव ब्लक इपिपिएल हिसाबै जों मोनसे प्रेस मिट जों क्लियारिफिकेसन होनो सानदों। मानोना दहायसो जों मोनसे भिडिअ नुदों नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै जोङो 11टासो बाजियाव जिहेतु सानैसो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा थांनाय 22 तारिख डिसेम्बर 2023 आव बिथांमोना जोंजों बिसमुरियाव आखाइ हमलायदोंमोन, जइन जादोंमोन। दा बिथांमोननि जइन जानायनि एसे जारिमिनखौ आं खोन्थानो नागिरदों। आरो बिथांमोना जोंखौ गोबां माने बानसावदों, इपिपिएलखौ बिथांमोना बदनाम खालामदों। आरो लोगोसे आंखौबो बिथांमोना आंनि नामखौबो लानानै गोबां बिथांमोना गुन गायनायखौ आङो दिनैनि बे नोंथांमोननि प्रेस मिटनि गेजेरजों बिथांमोननि जि बाथ्रा बुंनाय बे बाथ्राखौ आङो नुनो मोनदों। दा आं बेखौसो आं बुंनो सानदों, जिहेतु बेहाय जाय बिथांमोना दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फैनानै गावसोरखौनो मोखां देखायनानै जों जेबो मोनाखै, इपिपिएलआ थगायदों, अशोक गयारिया थगायदों होननानै बिथांमोना बुंदों। दा बे बाथ्राखौ आं बुंनो सानदों। गिबियावनो दैमालु बर'आ नै दाख्लैसो बिथाङा बेंगालराव दंहैयोमोन। आरो बिथांनि फैनाय भाराखौ बिथाङा आंनाव फन खालामनानै बुंहरदों जे सार फैसा गैया। आं बे खेत्रआव बिथांनो आङो फैसा सोना हरदों। आरो नोंथांमोना जुदि नंखाय सानदोंबा आं दानो फन पेनि गेजेरजों नोंथांमोना आं देखायनो हायो। बिनि प्रुफखौ आं दा होगोन। बिनि उनाव मा होनदों रनजित बर'आथ' मा होनदों बासबारि बदरामपुरनि, बिथाङाथ' दुनियानि दालालिखा। रनजित बर' होननाय बेक्तिया बिथांमोना बेबायदिनो उन्दै उन्दै श्रेणिखौ लानानै ओरै थाखा जालाय बिथांमोना ओरै बारलाय बिथांमोना फैनानै मा होनदों इपिपिएलआव थाखा मोनजानो थाखायसो बिथांमोना फैदोंमोन नामा? आरो बिथांमोनखौथ' जों मालाबाबो जों थाखा खामानि लालिसनि खेत्रआव जों लाबोनाय जायाखै। आरो सासे मा होनदों जोंहानि बे मैनागुरिनि आंनि खाथिनिनो मा होनदों बिथाङा जाहैबाय मा होनो माइदि बसुमतारी होनना बुङो। बिथांमोना खुनु गामि ओनसोलजों रावजोंबो गनायजाग्रा नङा। बेबायदि बेक्तिफ्रा दिनै फैनानै इपिपिएल बा सोरबा अशोक गयारिनि सायाव गाज्रि मोनसे एलिगेसन होनायखौ बिनि सायाव आङो बिथांमोनखौ माने ओंथि गैया होननानै आं सानो। आरो आं बेखौनो दिनै क्लियारिफिकेसन होनो आं सानदों, जिहेतु जोङो बिथांमोनखौ जइन लानो नागिरखायाखैमोन। मानोना गोबां बिथांमोना आंनियाव 6-7 बार रायलायदों। आरो बेबायदिनो गोबां जोंनि मानसिफोरजों रायलायदों। लास्ट महिथआव बिथांमोना एकदमबारे जोंखौ बिपिएफआ लांफिनसिगोन माफिनसिगोन होननानै बिथांमोना हाखु दाखु जोंहा खुनु जइन जानायनि मोनसे जोंहा फर्मेलिटि जाथ'वाखैमोन आरो जोंखौ गोजौनिफ्राय निर्देशबो होआखैमोन। थेवब्लाबो बिथांमोननि खावलायनायाव आरो बिथांमोनखौ जों बे समावनो क्लियारिफिकेसन होखादोंमोन जे नोंथांमोना जोंनि दोलोआव फैयोब्ला, जोंनि दोलोखौ जुदि मोजां मोननानै जुदि नोंथांमोना फैदोंब्ला जोङो निस्सय नोंथांमोननो सार्थ हिसाबै जों मालाबाबो जों एग्रिमेन्ट जानाय नङा। नोंथांमोना जुदि स्पष्ट भाबै गावखौनो जुदि इपिपिएलआव सोलायनायनि मुङै जुदि नोंथांमोना फैनानै बावसोमनानै जुदि नोंथांमोना खामानि मावोब्ला नोंथांमोननि उन जोलै, नोंथांमोननि गथ' गथायनि थाखाय थिग जागोन होननानैल' जों बिथांमोनजों क्लियार रायलायनाय जादों। आरो बे हिसाबै जों बिथांमोना राजि जादोंमोन। आरो बिथांमोननि डिमान्डखौ जोङो मा होनदों एक्सेप्ट खालायाखै। आरो बै डिमान्डखौ एक्सेप्ट खालामनायनि जाहोनाव बिथांमोना आंजों खनब्रै खनबा बहुद बार रायलायदों। आं बिथांमोनखौ नाखस खालामबाय थादों। जेब्ला बिथांमोना आंनि बुंनायखौ जेब्ला मानिदों अब्लासो आं बिथांमोनखौ जइन खालामनायनि मोनसे माने सिस्टेमाव लानानै जों पार्टियाव रायलायनानै बिथांमोनखौ जोङो थांनाय डिसेम्बरनि 22 तारिखआव जों बिथांमोनखौ बिसमुरि माने बाजाराव जों बिथांमोनखौ जइन खालामदोंमोन। आरो बे जइन खालामनायाव बिथांमोना गावसोरखौनो बुंदोंमोन बिबा जोंनो होआखिसै, 70 बोसोराव जोंखौ रानथाब खुन्थाब खालामदोंमोन। बिथांमोना बेबायदि गोबां बिपिएफखौ माने नाम खालामदों। आरो सोरखौबा बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुङाखैब्लाबो आंनि सिगाङाव अनेक
सोरखौबा BPF नि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि होननानै बिथांमोना मुं सुनानै बिथांमोना BPF खौ फाननानै BPF खौ गाज्रि मुं सुनानै बिथांमोना UPPL आव फैदोंमोन आरो UPPL आ दिनै फैखांनायनि उनाव बिथांमोना मा होनदों आं जेब्ला बिथांमोनाव बुंदोंमोन जे नोंथांमोननि भटारफोरखौ जोंनो होजोब नोंथांमोननि आधार कार्डखौ नोंथांमोना जमा होजोब जुदि नोंथांमोना जुदि बेफोरखौ होयोब्ला जों BCDC वाइस आव चेयारमेनफोरजों रायलायनानै जों नोंथांमोननि थाखाय बोरै IBS होनो हायो नोंथांमोननो जों बोरै मोनसे जोङो एसेब्लाबो जोङो नोंथांमोना सोलिनो हानाय बायदि जोङो इलेक्सननि उनाव बे प्रसेसखौ खालामनानै होगोन होननानै जों बेबायदि अबस्थायाव बिथांमोननो लिस्ट बिदोंमोन नाथाय बे लिस्टखौबो दिनैसिमबो बिथांमोना जोंनो गथायनानै होनो हायाखै वाइ मानो अब्लानो जों बुजिदों जे बिथांमोना सार्थ लबिया आरो बिथांमोना बेबायदिनो आं जि दिना जइन जादों बिथांमोननो आङो केस 1 लाख थाखा हरदों बिथांमोना माने 120 जन फैदों दा आं खबर मोननायाव 120 जनबो बिथांमोनजों थांजोबाखै नैबे साब्रैसो जायफ्रा दा प्रेस मिट बिथांमोना दानि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों रनजित बर' दैमालु बर' बिनिफ्राय मा होनदों माइदि बसुमतारी बिथांमोना मा होनदों आंनिफ्राय 1 लाख थाखा केस लांदों मिथिबायना आं बिथांमोनखौ जइन जानायनि गेजेरजों गारि एसे सालायलांदो एसे नोंथांमोना पार्टी जालायदो होननानै आं अननानै आंनि फान्डनिफ्राय 1 लाख थाखा बिथांमोननो हरदों आरो बिथांमोनखौ स्वयं हटेलाव ओंखाम जाहोदों आं कारिगाव हटेलाव आंना हटेलाव बिथांमोनखौ ओंखाम जाहोनायावनो 1 लाखनि बारा फैसा थांगारदों इदिनखालिनो बिथांमोननो आङो 2 लाखनिबो बारा फैसा गारदों बिनि उनाव बिथांमोननो नैबे साब्रैसो मानसिखौ आङो बिथांमोननि टिमा मिन्थिया बिथांमोना सासेयाव 5,000 फैसा आंनिफ्राय लांदों गोबां आंनाव दंजोबो आरो बिनि उनाव बिथांमोना आरो बिनि उनाव मा होनदों आंनाव लास्ट आरो बिथांमोना 25 फेब्रुवारियाव आंनिफ्राय 43,000 आं फन पे खालामना हरदों आरो आं नोंथांमोननो बे प्रुफखौ दानो होनो हायो नै 43 लांदों आरो बिथांमोना फन पे खालामलांदों आं मानो बे फन पेखौ हरदों आं मानोना बिथांमोनखौ मिथिखादों बिथांमोना माखासे बिजनेस खालामनो थाखाय थाखा लुथिनो थाखाय UPPL आव जइन जाफ्लानानै जोंनि खोथा बाथ्राफोरखौ खावनो थाखाय फैनायाव एसे आन्दाज मोननानै आङो जिहेतु रेकर्डआ थाथों होननानै आं फन पे खालामनानै दोनदों बे नै नोंथांमोना नायनो हागोन बे प्रुफखौ मा दिनै बिथांमोना माबायदि दालालि रायजो राजाया बिथांमोनजों गैया आं मिथिगौ आरो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ मुगैखानायखा BPF नि मानसिफ्राबो स्वयं बिथांमोनखौ मोजां मोना दिनै बिथांमोना बुंदों जे जों साननैसोनि उनाव जइन जागोन बिथांमोना अलरेडि सप्तासेनि सिगांनो जइन जाखानायसो आरो बिथांमोना जइन जाखाना मा खालामदों आंखौ मैया आरो दाख्लै फैनानै जोंजों थाबायनो होननानै गारि मटर नागिरफैदों आरो बिथांमोनखौ आङो माने एसे थाल लाबाय थादों जेब्ला बिथांमोना माने माबानानै जेब्ला आं एसे फात्ता होआ बायदि जाबाय थादों अब्ला बिथांमोना लास्टआव मा जाहैदों दिनै बिथांमोना प्रेस मिटआव खावब्ला नुजानायखौ आं नुनो मोनदों आं बेखौनो प्रमान लागोन आरो मानोना आं बिथांमोनजों रायलायाखै आं मिथिखादों बिथांमोना सप्तासेनि सिगांनो हाग्रामा महिलारिनि पार्टिजों आखाइ हमलायफिनबाय होननानै थाखा होदों होननाय आं खोनादों हाग्रामा महिलारिनि मानसिफ्रा प्रहलादा थांनानै बिथांमोननो थाखा होदों होननाय खोनादों आं प्रहलाद बिथाङा आरो बिथांमोना बेबायदि थाखा जानानै खुनु पार्टिनि मोजां खामानि मावग्रा नंखाया दिनै ओनसोलनि मानसियाबो मोजां मोनखाया दा आं बेखौसो जों एलार्ट खालामनो नागिरदों गुबुन दोलोनि मानसिफ्रा जुदि बिथांमोना गाबोन जुदि बबेबा दोलोआव जुदि जइन जानो नागिरदोंबा बिथांमोनखौ नायनानै लाखा बिथांमोना दालालिसो दै BPF बाबो सोरबा कर्मिफ्रा मोजां फैनानै खामानि मावो नाथाय बिथांमोना दालालि जुदि जेराव थाखा दं बेहायसो थाङो बिथांमोना गोबां बेबायदि आंनिफ्राय थाखा लांबाय बिथांमोना आरो बिथांमोना बुंदों अशोक गैया थाइसे थाखा होआखै अशोक गैयारे माबा मा होनो पिकनिकनि माबा होगोन आं मालाबा बिसोरनो बुंदों आंथ' मालाबाबो बुङाखै बिथांमोननो पिकनिकनि माबा होगोन होननानै आंथ' लब देखायाखै आं बिथांमोननो माबा खामानि होगोन होननानै आं बुंखायाखै मानोना जों बे सार्थखौ लानानै UPPL मालाबाबो जों जगदान खालाया जायफ्रा दिनै जगदान जादों जों बिथांमोनखौ स्पष्ट भाबै बुंदों जे इयुन फिउचारखौ नायनानै नोंथांमोना जोंनि दोलोखौ जुदि मोजां मोनोब्ला जोंनियाव जइन जाफै नाथाय बेबायदि थाखा लालिसाव फैनानै स्किमनि लालिसाव फैनानै जुदि जइन जायोब्ला UPPL दोलोआ मालाबाबो एक्सेप्ट खालाया आरो जोंनि दोलोआ मालाबाबो बिदिखौ जों मोजां मोना आरो आं दिनै बेखौनो खाथां नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट भाबै बे बाथ्राखौ आं बुंदों ओंखायनो आं सानो बिथांमोना जिखिनि एलिगेसन लाबोदों बे एलिगेसना नंखाय मिसा आरो मालाबाबो UPPL दोला रावखौबो लब देखायनानै रावखौबो बेबायदि माने फोलालाबायनानै मालाबाबो लाबोआ मानोना बिथांमोननो आं फैसा हरदोंना हराखै नोंथांमोना दैमालुनि एकाउन्टआव आप टु डेट खालामनानै नाय आरो बे जायफोरा बेक्तिफोरा जायफ्रा दिनै मा होनदों ओंखारनानै आंखौ बाथ्रा बुंदों बिथांमोननि मा होनदों माबायाव नायनानै एकाउन्टआव आप टु डेट खालामनानै नुगोन जे अशोक गयारिनि नामाव थाइसे थाइनै थांनाय फैसाखौ नोंथांमोना नुनो मोनगोन अब्ला जों बिथांमोननो मानो अनाखै अनदोंमोन नाथाय बिथांमोना दालालि हिसाबै जों बिथांमोनखौ नायदों आरो बिथांमोना फैनाय लोगो लोगो जों बिथांमोननोथ' जेबो होनो हाया मानोना दिनै MCC जाबाय बिथांमोना डिसेम्बरावसो जइन जादों जों बिथांमोनखौ मोजां सिनाया
मोजां मिन्थिया आरो जों बिथांमोनखौ गाग्रोमगासिनो दंमोन आरो जोंनि बिसिडिसि जोंनि प्राइमारिबो जों बिथांमोना गोरोबनो हाथ'वाखै जायनि जाहोनाव जों बिथांमोननो जेबो जों खोथा होनो हायाखै आरो बिथांमोना जायफ्रा दिनै जइन जादों सोरबाया गोरोबनानै खामानि मावदों बिथांमोना मालाबाबो जोंजों गोरोबनानै खामानि मावाखै खालि थाखा फैसानि खोथायावल' बिथांमोना जोंखौ आंखौ लोगो हमफैयोमोन दा ओंखायनो मोजां जादों आं मोजांसो मोनदों बिथांमोना स्पष्टभाबै दिनै थांबाय बिपिअ थांबाय बिराद मोजां बाथ्रा मानोना जोंनो बेबायदि बेक्तिखौ जोंनो नांखाया थाखा लालिस बेक्तिफोरखौ जोंनो देवानिफोरखौ जोंनो नांखाया इउपिपिएलआ बेबायदि देवानिखौ लानानै खामानि मावग्रा बेक्ति नङा जोंनि इउपिपिएल दोलोआ जाय मानसिफ्रा दिनै जोंखौ सिन्था खालायनानै गावखौ बावसोमनानै इयुनाव जुदि जोंनि सान्ति पिसखौ लाबोनानै बिटिसिखौ डेभेलपमेन्ट खालामनायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव गोजोनखौ लाबोनायाव जेब्लायबो इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालायनानै इउपिपिएल दोलोआव थानानै खामानि मावनाय बेक्तिफोरखौसो जोङो जेब्लायबो मस्ट वेलकाम खालामो दा ओंखायनो बेबायदि बेक्तिया दिनै थांदों बिथांमोना सिखावखामोन मानोना बिथांमोना आन्दो बिपिएफनि खामानि मावबाय थाखायोमोन इउपिपिएलनि बिथांमोना मालाबाबो खामानि मावाखैमोन आरो नोंथांमोना गावसिनि खुगानिफ्रायनो बुंदों जे इउपिपिएलआ जोंखौ मिथिं माथाङाव लिंहरखाया मानोना बिथांमोना स्पष्ट बादि नङिनि थाखायनो जों बिथांमोनखौ मिथिं माथाङावबो लिंहरखानाय जाखायाखै मानोना बिथांमोननि सिखाव खावनाय बिथांमोननि दालालि बैहाय थांनाय बैहाय सोरनावबा फैसा लाबोनाय बेबायदि दालालिनि माने बेक्तिफोरनि थाखायनो जों दिनै इउपिपिएल दोलोआ देबोरगाव ब्लक हिसाबै जों बिथांमोनखौ मालाबाबो स्वीकृति होआखै ओंखायनो आं सानो जाय बेक्तिफ्रा दिनै थांबाय बिथांमोनखौ जों मोजाङै नायनानै ला जोंनि बिसिडिसिफ्रा प्राइमारिफ्रा जाहाथे बिथांमोना इयुनाव आरो इउपिपिएलआव फैनानै जाहाथे जायगा लानो हाया बेखिनिखौनो आं खावलायबाय आरो आं साना बिथांमोनखौ बेबायदि बेसेबां बुंबाय थानो मानोना बिथांमोननि थाखाय आङो गावखौ प्रेस मिट लानानै बेबायदि फैनांगौ जयगथा गैया होननानै आं सानो मानोना बेबायदि मा होनदों समाजाव जायगा गैयै समाजाव मा होनदों थाइलाय बारलाय बेक्तिफोरखौ लानानै जों प्रेस मिट खालायनाया जोंनि थाखाय जुक्तिहीन नङा ओंखायनो आं सानो बिथांमोन बायदिया जेरावखि थाया खामानि मावथों जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंहा जे दिनै रैखाथि मोनबाय जोंनियाव जे माखासे सिखावफोर फैदोंमोन माखासे जोंनियाव जे थार्ड क्लास बेक्तिफोर फैदोंमोन बेखौ जोङो दिनै क्लियार मिथिनानै लानाया जोंनि थाखाय स्पष्ट जादों आरो जोंनि मानसिफ्राबो मिथिदों बेनिखायनो आं बे प्रेस मिटखौ दिनै नोंथांमोननि सिगाङाव बयनिबो सिगाङावबो बिथांमोननि बुंनायनि जि बाथ्राफोरखौ लानानै आं क्लियारिफिकेसन होफिनबाय मानोना जोङो बिथांमोनखौ खुनु थगायाखै आरो इउपिपिएलआ मालाबाबो थगाया आरो जोंनो बेबायदि बेक्तिखौ नाङा आरो दा ओंखायनो आङो बे दैमालु बर' सोरबा रनजित बर' सोरबा मा होनदों माइदि बसुमतारी बे बेक्तिफोरनि थाखाय मालाबाबो बिपिएफआव जायगा गैया आरो इउपिपिएलआ बिसोरखौ जायगा होआ आरो बिथांमोना बिपिएफआव थांनानै जेबो शक्तिशालिबो खामानि मावनो हाया बिपिएफजोंबो होखारजाखानाय गतिके बिथांमोना साननैसोनि उनाव बिपिएफनिफ्राय बेबायदि एखे थाखा मोनाब्ला आरो बिथांमोना फैफिननानै आरो जोंनियाव जोंनि मानसिफोरखौ बुरखायनानै बिथांमोना आरो मा होनदों इउपिपिएलआव जइन जानो सानगोन ओंखायनो जों खबरदार बेबायदि बेक्तिखौ जों मालाबाबो जइन खालामा आरो आं सानो बिथांमोना जेखि बुंबाय थादों जा बुंनांगौ दरकार गैया नाथाय आं बिथांमोननो प्रुफखौ होबाय स्पष्ट भाबै रायजोआ जोंना क्लियार जानानै थानाया मोजां आरो आं बेखिनिखौनो क्लियारिफिकेसन होबाय आरो